सानै फिसाला दं सासेया प्रफेसार सासेनाथ' साख्रियानो मोननैबावमोननो मोनसेया उफाय गैया दाखालि सारेन्डार लानांबाय जाहैदों आरो बे गदाय साख्रि गोनाङा ओरैबायदि कन्ट्राक्टनि खामानि मावो बुंनो थाङोबा फिसालायानो मावजोबो जाहैदों बिहामजोआ साख्रि दं जुलिना ना मामा नाम होननानै बुङो आंजों लोगोथार बुजिबाय दा बेफोरबायदि आरो बाथ्राफ्रा आरो मा होननानै बुङो डेभेलपमेन्टनि बाथ्राखौथ' आं मा बुंबावनो नोंथांमोना मिथिखासिगौ आरो ना आं बांद्राय बुंला बांद्राय बुंनाय जायो आरो मा जेबोआनो गैखाया आरो ना जेबोआनो गैखाया खालि गावनि हरै साहा ओनसोलजों एसे मावो जाहैदों ओमफ्राय आउट अफ BTC आव मावो जाहैदों बाथ्राया ओरैबायदिनो गावनाव थाङोब्ला माने जोंनि बे ओनसोलनिफ्राय थांब्ला ओरैबायदि बुङो जाहैदों होद नोंसिनालाय मा होननानै बुङो EMफोर दंखायोब्रा BCDC दंखायो बिसोर मावगोन ना आंहा हरै आउट अफ BTC आवहाय मावनांगौ बाथ्राफ्रा बेफोरबायदि जायो बे ओनसोलनि मानसिया कि बेनो भट होआखै नामा ना बे ओनसोलनि मानसिया भट होआखै नामा बाथ्राफ्रा बेफोरबायदि आरो संकसआ बर्डार BTCनि ना संकस दैया BTCनि बर्डार हाग्रामा महिलारि सारा MLA सारा मिथिगौना मिथिया इसोरसो मिथिसिगौ समसाया समसा जानानैनो थाबाय दिनैसिम बे 15 बोसोर गाव 17 बोसोर सिप जानायाव संकसआसो मोनसे बर्डार गिलु फालु समसा बेखौ बियो सार्भे खालामनो खेबसेबो हाग्रामा महिलारि सारा फैयाखिसै बिनिख्रुइ दुखु गोनांसिन मा जानो हागौ आरो ओरैबायदि रायजोफोर सैथो खोथाखौ जोङो दिनै बुंगोन बुद्धिजीबि मानसिफोरजों बियो सम सम रायलायनाया बेना ओरैबायदि इलेक्शननि सिगांल' रायलायो खालि गसाइगावआवल' बै नाथ मन्दिराव बुजिबाय नाथ मन्दिराव बियो रायलायो माब्लाबा हाग्रामा महिलारि सारा जोंनि MLA सारा जोंनि बे ओनसोलाव फैनानै जोंनि बुद्धिजीबिफोरजों जोंनि समसानि फारसे मालाबा एसे सम दिहुनदों खोमा बेबायदि परिबेसथ' गैयाना जोबोद दुखुनांथाव आरो माना रायजोनि प्रतिनिधि जनप्रतिनिधिफ्रा बिदि जायोब्ला बोरै जानांगौ जोंनि ओनसोलफ्रा ना जोबोद दुखुनांथाव आरो बुंनानै फोजोबनो हाया मोनसे खोथाखौ आं बुंगोन जोङो BPFनि साफा गोख्रों दैदेनगिरि आं चेयारमेन जादों जुमदुवार ब्लकनि आङो इयुथनि आं गाहाय नेहाथारिमोन 15 बोसोर गोख्रों जोङो BPFनि दैदेनगिरिफोर खेबसेबो जोङो दिनैसिमबो हाग्रामा महिलारि सारजों जोङो फंसेबो रायलायफेरनो जोङो मोनाखै ब्लकनि जोङो दैदेनगिरि फाव बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा जों बायदि दैदेनगिरि मानसिफ्रानो ना जुदि बिथां शिबजों रायलायनो मोनाबा साधारन रायजो राजाफ्रालाय बहालै रायजोफोर दा बाथ्राफ्रा बेफोरबायदि आरो दा बेफोरबायदि सरकारखौ जोंनो नांगौ ना प्रमद बर'नि सरकारखौ जोंनो नांगौ रायजोफ्रानो एसे डिसिसन लालायबानो जाबाय आरो रायजोनो हगारनानै समखौ जों होनाय जाबाय बुजिबाय दा खोथाफ्रा बेफोरबायदि आरो आं मोनसे खोथाखौ बुंगोन आं बेखौ बुंनानैनो आङो फोजोबनोसै गुबुनाव मिटिं जोंहा दंबावो आदा समनाथ आरो माजेन सारनि डिफारेन्सआव थुलुनायाव बुहुत डिफारेन्स दं रायजोफोर 15 बोसोरनि उनाव बिदाय जाग्रा मोनसे सर'आथ' जोंनाव दंखायोना कंग्रेसआ 15 बोसोर सरकार जानायनि उनाव BJPनि सरकार जादों हाग्रामायाबो BTCखौ 15 बोसोर सालायनानै दा मा होननानै बुङो प्रमद बर' सारनि सरकार जाबाय माजेन साराबो 15 बोसोर जाखाबायना निश्चय एबार गोदान MLA जोंखौ मोनखासिगोन आरो बेयो जोंनि नियम बायदि जानानै थाखाबायना बेखौ एसे गोसोआव लालायनायाबो मोजांसै आदा समनाथआ लेखा गोरों सासे जोहोलाव नंगौना नङा MA मास्टार डिग्री फरायनाय बियो मानसि आदा समनाथनि अनजालि बिहिया MSW फरायनाय ससियेल वार्कआव बियो मास्टार डिग्री सनानि संसार बिसोरो जानो हायो ना प्रफेसार मावनो हायो माबा मोनसे मोजां साख्रि मावनो हायो नाथाय मानो मावाखै जोंनि थाखायनो बियो मावाखै ओनसोलखौ हारिखौ सिबिनो बेहा मिजिं दं ना उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरैबायदि इन्सपेक्टर साख्रिखौनो ज्राव गारदों आदा समनाथआबो जोंना बेबायदि लाइननि थार होननानै बुङोब्लाबो भुल जानाय नङा बुजिबाय जोंना माजेन सारा अलरेडि हेड मास्टार मावनानै हेड मास्टारखौबो फोजोबजोबनानैसो फैखानाय साख्रिखौबो जाग्लिजोबखानाय ना MLA खौबो 15 बोसोर जाबाय
थोबाय दारा ना माथो नांबावगौ ना दा बेखायनो मोनफ्रोमबो बिथिंजों जोङो सिन्था खालामनाया मोजां सासे मोजां जोहोलाव गामि ओनसोलाव थाग्रा बेस्रा ना खना दुमबाजार हाग्रा ओनसोलाव थाग्रा सासे बर'नि जोहोलाव बुजिलायनांगोन जोंनि दैदेनगिरिफ्रा बुजिलायनांगोन आं खावलायलांदों महिला बिमाफोरखौ आं जोबथा खावलायनो नागिरदों महिलाफोरनि शक्तियाबो साधारन नंथारा मोनसे गोगोम शक्ति बुजिबाय ओरैबायदि गोहोगोरा दिनैनि दिनाव महिलाफ्रा आं मोनसे दायित्व होलांगोन दै जाहाथे जोंनि आदा समनादा एखेबारे देरहाथारो बुजिबाय देरहाखाबाय नालाय नोंसोरो दा सेल्फ हेल्प ग्रुप हिसाबै 80,000 पैसा मोनखासिगोन नालाय बे खबराथ' नोंसिनि थाखाय मोजां ना गाज्रि नामा बेथ' मोजां दा बाथ्राया जादों मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव 11 जन 12 जन 13 जन बेफोरबायदि थायो दा नोंसिनि ग्रुपआवथ' बिपिएफनि मानसिफोरबो थानो हागौ ना बिपिएफनि मानसिफोरबो थानो हागौ बेखायनो नोंसोरो एसे दायित्व लादो नोंसोरो एसे दायित्व लादो जाहाथे बै बिपिएफनि गांथाम भटआ आदा समनाथनाव गोग्लैयो नोंसोरो ओरैबायदि बुंलायथारदो आरोमा नै फाग्लि जोङो 80,000 मोननो थांगासिनो दं ना सेल्फ हेल्प ग्रुप हिसाबै